तो गिबि गिबियावनो जोंनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि सार बिथांनि बे स्टेटमेन्टखौ लाग्रोबानो जाबाय। बिनि उनाव जोङो भिडिअखौ एसे माने सुंथाबै जोङो बे भिडिअ एसे बिनि सोमोन्दै जोङो डिसकासन खालामगोन। आरो खाम्फा खरगल जागा बिसारि আছে মই আহিম বুলি কৈছে না এটা খাম্পাও দেখিলিব ফেৰেঙাও ইয়াত দেখিলিব খৰ ফলাই আছে। तो गाइसमोन तो फाइनली माने हाग्रामा महिलारि बिथां सारा जोंना चिरां दुवार 14 नं जितु चिरां दुवार माने समस्ति बियाव माने गेलेनो थाखाय पूरा रेडी बिथाङा फोसावबाय। बे चिरां दुवारनि मिटिंआव बिथाङा माने फोसावफैदों। फैनानै माने बुंफैदों जाहैबाय जोंना फेरेंगा सार बिथाङाबो आरो खाम्फा साराबो माने समस्तिखौ नागिरा मोनाखैनो माने मा जागोन बेसेबां सैथो बेसेबां मिसा बेसेबां मा बेखौ मिथिला नङा होमबा। तो फाइनली माने चिरां दुवाराव फैनानै बिथाङा बुंफैबाय जे माने हाग्रामा सार बिथाङा गेलेफैसिगोन होननानै बियो गावनि खुगाजों नोंथांमोना खोनाबाय गावनि खुगाजों माने बुंनायखौ खोनाबाय आरो बिथाङा फाइनेल माने बेयाव गेलेनाया पुरा फाइनेल नङा होमबा। तो मोनसे खोथा भिडिअ मोनसे खोथा बुंनि आङो थांनाय समफोराव माने जोङो ससियेल मिडियाफोराव नुदोंमोन जे जेब्लानोखि जोंना खाम्फा सार आरो चन्दन सारदो इउपिपिएलआव जइन जायोना जइन जानायनि उनाव ओरैबायदि बुंनाय एबा जों ससियेल मिडियाफोराव नुयोमोन भिडिअ नुयोमोन फट' नुयोमोन बायदिसिना नुयोमोन मा होनो चिराङाव माने बिपिएफआनो गैलानो लाथिख'सोनो पुरा जिर' जाबायनो चिराङाव। दा होमबा बे भिडिअखौ नायस' नोंथांमोना बे भिडिअखौ नाय बे भिडिअ चिरां दुवार समस्तियाव जि समस्तियावनोखि खाम्फा सारा सिगां गेलेयोमोन नङा होमबा फेरेंगा सारा बिनिफ्राय गेलेनानै देरहासार जादों। तो बेयाव माने इमान हाजार मानसि नुनो मोनदों नोंथांमोना माने मिसा खोथा मानो बुङो नङा होमबा आरो थार बाथ्राफोरखौ बुंनांगौ मानो मिसा खोथा मानो ओरैनो फोसावो थार बाथ्राखौ फोसावनांगौ। देख नोंथांमोना नुबाय दायो हाग्रामा सारा फैनानै बेयाव मिटिं खालामफैबाय गावनो बुंबाय जे गावनो दा गेलेसिगोन बे समस्तियाव नङा होमबा आरो बिथ' आरो बिनि जितु माने समस्ति बेथ' गेलेखागोन माने मोननै समस्तियाव गेलेगोन आरो बियो। तो नोंथांमोना बुजिबाय जे बेयाव चिरां दुवाराव माने ओरैबायदि मानसि जादों नङा होमबा जोंथ' नुदोंमोन बै समाव जिर' माने इउपिपिएलआव हाबजोब्बायनो बिजेपिआव लाथिख' जिर' ओरैनो मिसा खोथा बुंनाङालै मोना बेफोरबायदि बुंनो। दा थार बाथ्राफोरखौ बुंनांगौ थार बाथ्राफोरखौ फोसावनांगौ इमान मिसा खोथाखौ मानो फोसावो। तो जेखि जादों तो फुल एन्ड फाइनेल नङा होमबा हाग्रामा सारा बेयाव गेलेनाया माने दा बर्तमानाव लागै आरो दा बिथांनि मथेबा जों बेयाव माने निउसाव नुनाय बायदिबा बिथाङा बिनिफ्राय गेलेनाया पुरा रोखासै आरो। तो जेखि जादों चिराङाव माने इउपिपिएलआ माने बिपिएफआ पुरा जिर' मोननो दा खिन्थु नुनो मोनबाय पुरा हाजार मानसि दङ माथो। दा जेननाय देरहानाया माला बेखौ रिजाल्ट होबासो मिथिसिगोन। दा जिएनआव बहुत मानसि नुदों हाजार मानसि नुदों आरो। तो जेखि जादों भिडिअ बेखिनियानोसै।